जतन सारी kaham tei जतन लामसुगो आनि ब्लग जों ताबो खुमलंग पार्क सक पाइजाक आनि दारा चिनारो बेरायनो फाइजाक हिंके हानि बागै जों बेरायनो तो फाइया बदक तो नाइजोंना बागै फाइयो हिंके फुंगो फाइयो हिंके ताक सारिके जों पार्को फाइलाइका ब तिनि सालसासि चिन्नगो तंना हिंके हानि बागै ब फाइसासा किसा पार्क बेरायलाय थांगोन होनैनाय सक पाइजाक हिंके बरगो फाइबेजाक फुनुगानो नगनो नाइतंदि किसा हाइनो ताबो सारिकनि चाटा तामै तंखा पास्ता हिंके तो पार्क बन्द खाइपायो हिंके हाइनो गन्ता काइसा गुरिलाय थांगोन होनै सक पाइजाक बरक रकरै तिनि पार्क गानि अंकलग खरगनै फाइ तंगो तै जे फाइमानि बरकले नुग्याखो आं के नाइतंदि इ गबरक सालसे थां तंखा साल थांजोंनि बागै नोसनोग जागलि याताक माइसिं सालनि बागै साल केसकाम दाकपैन थांगो तिनी पार्को फैमानि फोटो रखसी मा बुजा गया खो साल से थांग तंखा के किसा फोटो रख बुजा लगराना फोटो रख बुबाय खारो ताबो लोकेशन चेंज खाइग्राना औ जागाव जों शूटिंग खाइमान जागा गनाय आं आजो गई ताम गानसे खबो ओबो मोजां जाग नोंले हेनै ट्राइफोराव खुमनो बुसुके खुमनो बुसुके थुंलायाव खुमबाय ग बुसलै बुसलै ना हाय हेके सुप्रो लायो नायदि रायाखौ बुसलै मारखेन हामजागो आं बुंलाय मैदा बक थांखा नायदि ग सालसे थांबायखा साथुं गुरैखा ए ताबो yang थांलायो iko buai jela bai buai himai thanglai tongkha yak pakok lainai hike angkhe to ko awai ngo belekhen kana mo songani do hike darano sab saka kana ni himdi hinai hepano kalia hi chau gaba ang kalia ta ke angkhe to kisa sokna mo songmani hike buskang agok lai tongo ta bo hike brok khorok noi o jaga bo asok lai photo bujak lainai pu hai hinai thangai tong layo ke yang ke to sunset dok tongkha ke abano bongna tabok photo bugrana oro angke photographer ang khata borok norufre wi photo ma bujao oro bunai oro tabok bongna photo bugrana mandi naithok ke o khaji do jota sitara bai mani ठीक है फोटो रख बुबाय खाओ जगह हो के ताक ते कैसे जगह ते थांलाय अरे या ओ गाड़ी न थांलाय नि फायदे बरगां बैसला बिया मा चीनी बरो रंनि लाइबंखा काइसा खुम्बु बार हाइसि बुफ्रो साबुता मंगै थांके बुफानो कोनो साइमान्या इनके आबनो जतनो काहाम करंखे मिलि लायै केबनि केबो इगो तुया कारै केबनि केबो नाइसले लाया अंकलग हामिया सालाया कारै जों किसा मिसा जरामान फ्रो हिंके पार रगो फाइने माइंड फ्रेश खाइतलांना नांगो साबनि लाइबले कष्ट ongyatong sabni laibale jungjal birman ongyatong abono o jungjal birman ni bising tinyo jong sakno sak sanamna nangnai tei sakno sak jong tongthogoi tongna bo nangnai abono norok bo nogorogo tongoi bor rongi tongkhe phai berai phaide park ba sable nogya tong naina bagai phaiya jotono nogbayo haipano sairik rogo ma haike berai khe kisa misa jora kariboi belai kheno mind fresh ongo tongthogo khakchangma manu ta ke abono angke sairik rogo ama haike berai nani mar kheno jajago ang saisong belai kheno tongthogoi ma tongo inke tabo inke o jaga o thangai ang solonai kisa misa serai phororongni kogrong no bo moito khainai solonani nango serai phororogo inke chongama hai jaga rogo busukke sololai inke ko gairing no bo naithok ang tangkha inke tabok ang sakani solonai dom kaijak jak barjak jak phano kaisa serai ba khabu phaimani din tongo inke abono agini kogrong no kisa moito khaiei tabogoro kasawini solograna do nai tongdi
आगेबो जों सरायफोराव हिंके गयबोल' खंबायसै बोसोके अमा हायो कासा कासाबै सलखलाय लाय किसा हाकु चकमान खेसे आरो निसे तररके सकलायनानै बेलायखेन जाजागो के ताबो ग्रगनि सराय रगले आम ताहाके थंनानै ब्रग साइ बमाया ते आमा हाय जराबो ब्रगनि गरै ब्रगनि परिनावनि बायसि बिजियं थांगो हिंके आंखे हाबरंनम बेलायखेन मैदमानो हिंके पार रगो फाइके बु दल लग बाय बेरायना फाइके साबले दल लगम ताहाके सलनाय तंबा जतसे जानि जा फटो बुजांनानै भिडिअ खायनानै बायसि बिजि मां हिंके तिनि के आं सलै तंगो इकनायदि तंथक सकका हिंके ताबो और पाइखा ता गाइरिं साकावो तेबो थांलाय नायग्राना गाइरिं फाइसिंगा काठमान्डुआ ओमफ्राय खायनाय ओमफ्राय टिमनि के खायनो गिदिर टिमनि आंबो सजागा नेपालावबो थाना मोसौ drone shot ओ जागा रे दालो काहामा अंगो फारि अक्क जारा हामनाय फारि दालो रो जागना iko cerok engkolai tonglayo साल थांमान बागै साप्पानो भिडिअ गाहामगे मा खायले फटो माते खाले मात्र कानिं खायाबो बो या खकन हायं जा बिसिमा हायं जा आसुको मा खायो tai bum ta hang ja तैखे tai bum tang ja तै आरो तैखे हाय रंजा को सिमेन मबो आन्दारनि बागै के ता फास थांलाय सेराय जों ता डाइरेक्ट नगा थांया मुथानाय दुगान थानाय amon pore आम पारे नगा थांया मायबा संगे मायसानाय या ता nonong ba hake chagna camera मादो बिहके दा ओ बिसिनो दे लिसेन खायजानाय शुटिं खायजानाय के shooting khaina bhaise da abo angkai artificial bamboo wow selfie tule chai con này nó giờ như tí sao là như nào vậy omongkai horror house tăng cái horror house này chi vậy board rong nei henu masir phone sunset dong mani night thok tong khamar tin ôi giờ nó mà thế shooting phải lấy chứ rồi nó ok ya khi cái rồi mới ôi giờ cái cái này chụp chia sẻ cái khái nhâm rủ bữa khani hát ayu he prabhu ni mare sudah ôi nó cái khái ở đây bọn tôi nó anh ông muốn làm đó nên hiếm phải được đây iron diba ở đó này á mà này ông thấy nhiều đâu tam sinh không muốn tự được hay cái iro boda toi to bây giờ cái sinh không giờ cái khai giờ cái in hinda te sa him phela te sa him phadi nang arang chule thằng nó ready angka ready tabo khingke chung gairing nang kholai tong layo हिंके गाइरिं नों खलाय बियां थांलायनाय हिंके याखराय फेसिं थांलायनाय हिंके जरा कमनि बिसिं तिनो नंनो किसा बेराय फुनगानो हिंके आसक्त बेराय मानग्लाक हिंके ताबो याखराय फेसिं थांलाय तंगो जों ताबो हिंके माइसिंबो फायगाबा किसा गजाङै फायगा तिनि हिंके हायनि बागै आं कुर्तिनो जुमै फायगा कुर्तिं खा 2020 पाइमानि सिदो हायपानो आं नायदि असक बसर खिगलाय तनमानि यागले तिनि से आं फर्स्ट टाइम जुमै बनो पार्को फायो कोनो जागा फांसि जुमजा ग्यान के अब सामार रगो हिंके जुमै मान्या कलमो हिंके अब उइन्टार रगो जुमजांनाय कुर्ति नो हिंके तिनि अब जुमजांनि बागै गजांस्रो फनो आराम नांखाता हिंके यां तो तुइ गाना यादिबा हिंके तुइ सिपसाय फायो सुरुकसाय फायो दा बागै गजांगो हिंके गजां फनो आराम बनांगो थान्दा आं दं दारि सिको दं हायंगे बा गाबनो जोङो लामा दङो थांसेनाय आं दै साकातै गासालिया यां दङो गुरि उइनाय थांलायसिनाय हिंको हरबु किसा अंसाय फायगाबा हिंके यां दै थांलायसिनाय जों दावै खारै थांलायो बासि सुमानि मारं सका हिंके बुरै मासा सालामा सायां ब्रिज पारंगै ताकि थाङि दावखौ बरक ताम बासि सुमानि खोनाया दासिदो गेसंखे ओहलाय खारखारि फाय दं हकन नर खोखना सायमैया बासि मार्के सुब दंखा
चलो हिने लेक्सुका मायang ब्रिजआव थांनानै फायगा मोजां क्लियार खौ हिंके आं नरगनो बासि सुबनायनो फनो गानो को अबनो खनजो केरा खामना दैखाय सब सबै दंगो के चंखे तकनो हिंजागलियो के वायां ब्रिज फाइसिं थांनाय रक के मार्केट कुतुकजानि दंगो को जों खारिफाय कोनो हिंजागलिया के डाइरेक्ट दुगमाली बाजारो मालायसिनाय नाय दंदि हिंके अंखरलाय दंलायो आनि खेतिनि या टैक्सी साइ दंखा किसा हिमानि बायसे के आबनो ताबक डाइरेक्ट चिनि दकानो सि थांलायनाय जों चिनि दकानो थांमानि आगलसे बाजाराव खायनाय के आबनो बरक तकरि खा पारगो मासापानो के ताबो अंखरलाय दंगो बुआदे पारंखा A few moments later. ताबो हिंके जोंनि दकान सपायखा हिंके कोनादि जैक्सन रेस्टोरेंट नि बागै मेनु सनामजाक नोब्ला हियावनो जों ताबो जैक्सन रेस्टोरेंटआव चलान थांनाय कयटा नायला कयटा अब चिनारो सनाम माने चिन दकाना ओमफ्राय ताबो अब चला होइने पास्ता अब ता कले रेसनाय किसा रेस खाइग्रा ना ताबो इको आनि बसाइसना मानि मेनु कार्ड हिंके नाय दी बुसक प्राइस हाफ प्लेट बुसक फुल प्लेट बुसक नरकबो फाइजा फाइदि आंखे त खमलंने आनि जतनि से बेस्ट रेस्टोरेंट खा जैक्सन रेस्टोरेंट न थांलायफिनाय अबरैनानि बागै दे किसा हातिरावबो खायनाय लांजाक नाय हिंके इको सकपाइखा जैक्सन रेस्टोरेंट हिया बखे मनाय बानाना के मोनियै तंगै सिमाया के बनियागनि एगरोल हिंके तो आबो कोनो के पांचेवाय रेस्टोरेंट फाइ चाय आबो ngui सिमाया के हि दारा तोय नंगै तंग के बा बेराय रखा अबनो अरनि ओनार के ताबक बन नाय नायग्रा थं बाहाय नांजाखा गाना सुदो ब तुई नंगdi हिनो तुई मुखनि तुई नंखे त बखा बसक जाङा ब साइ नुमानो के तुई के ताल खलो रुति रंग नंगि हामासे सुदो ताम सुजन खाना मुसुका के बा आंबो नंग्राना के ताबो के को एगरोल अर्डर रजाक के आबना सिं दंगो निहि मनाय यागनि एगरोल के टास्क न कथा कब कतर और रेस्टोरेंट ने एगरोल के बक्सा जगाओ हिंके रजा खाइ चिकन खाइ रो अखलाय जाओ रजानि बागै ने अखलाय जाओ तांके और के पातलानि कतर बागै आं बेलेखेन थक जागो जागन एगरोल हिंके के ताबो हिंके क पर्क बारबेक्यू पाइना बागै फैलायबोखा हिंके आंखे तो पर्क जाया आं चिकेन रक तो जाओ हिंके दारानि बान्दा ताबो पर्क बारबेक्यू पाइ दंगो हकुमानि मारं सकापुरा हको दुफुं खाइ ब्रक ताइबो सगै रहर उंगा बाताइबो हर पुरा हको सका मारखेनो गेताबो अबतलां थांगराना गेताबो खे मातान दगानो सपाइजाक केसा मातान पाइलायग्रा नाहिनाय के आबनो पाइ दंगो के नासिनाय गे तिनि नानि भिडिअ सुनং सिनाय नरगानि भिडिअ न पाइथाक जरा नाय तंमानि बागै जतनन बेलाय बेलेखेन हामबाय।